हेल' लोगोफोर खुलुमबाय नामा दै नार्जारि इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खनसे बरायहरबावबाय लोगोफोर दिनै जोंहा बेरायहैनो नागिरदों नामा दैबाना देरनायखौ नायनो नागिरदों मानसिफोरा माथो लोमला जोबथारबाय होननानै बुंदों ना जोंबो दा लोमलानायखौ नायनोसै नामा ना औ मामि आं फिफा नामा क'क्राझाराव माबायदि दैबाना जाखो ना मामियाबो ओंखाम जागासिनो गुंगाय मिलौलौ ओंखाम जाबाय नै जोंहा बिमा बिफा बे बिफा फिसाजो बियो फिसाजो नामा बे बिमा नै ओंखाम जानाया होथारबाय नै फिसाजो बिमा फिसाजो बिफा ओंखाम जाबाय नै गोथाव ओंख्रि गैया नामा नों मामिना मा ओंख्रि आयौ फिसाया होथारबाय नै ओंखाम जानाया भिन्दि अरस'लायदों नामा बोरा ओंख्रिया मा ओंख्रि खोन्थालाय वाव आयौ आयौ नै मामिनि गानग्रा जोमग्रा सेस फोरानजोब्बाय नै गिसिजोबसै दिनदिन दान्दां फिसाजोनि गस्ला दिनदिन दान्दां नै दिनदिन दान्दां अखा हाबाथाय फिसा गोरलै गोनांबाथाय जारला दिनदिन दान्दां नै लामलाजोब्बाय न'आनो सियानो सि जालाजोब्बाय नै गासिबो गान्दा मेन्दा जालाजोब्बाय मामियाबो नै माबायदि उन्दुनानै सिखारखो बिसिनायाबो नायजाला मामिजों बिफाजों उन्दुनाया नै ओंखारबाय जोंहा बिफा फिसा बिमा दाना बेरायनोसै बिदिबा थांबाय थानोसै जोङो लोगोफोर नामा हाग्रामा सारनि हस्पिटाल दै लोमनायखौ नायनो नामा ना बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर जोङो थांगासिनो नै चलो बेरायनोसै नामा माबायदि दै देरदों ना हायलाय दे ओइ बाबु नोंसिना हस्पिटाला दै लोमदों नामा लोमाखै ए लोमाखैनोहाय नै हस्पिटाला ए होखाबाय आरो ए बेखौनो लोमदों लाबायनायानो मानसिफ्रा लोमाखै होनबा ना खालामखाबाय लोमाखै नै एमआरएम हस्पिटाला जायाखै दाबो जाहांबो जाबावाखैसो दाबो